ओइ जहरा एसार गएर हगारदो आं। बाब, आंखौसो जहरा होनबावबाय नोङो। नोंखौ साला दिनै जों गारा। सोना हो एम्बुआ नालाय माबा। आंथ' दहायनिफ्रायनो सोनो थाखाय रेडि जाना दंखायो। आङो नों थिनबानो थाबनो गारसनना होनोसै। र' र' सना र', एम्बुआ माबा लोंनायावसो फ्राय एवना जानो मोजांलै सना, र' र'। हाबाब, नों आंनि हिनजावखौ सना होनबावबाय। नोंनि बे गोराखौ दिनै जों गारा। आं हले नायबाय थानो हालाहाय, आं हले थांनोसै बारनि, आंहा दुगैहैनांगौ। थाब थाब दे माबा रेसारफोर। हगारदोलै एसार बाय, खनसेनि थाखाय निमाहा होदो। एबारनिफ्राय आङो बुंला दे नोंसोरखौ। जोंहाथिं थांबा लबारसो गावगोन आं। अ जहराया गावहाबो लोङो, माने मालायखौसो दाख्लै जौ लोंग्रा मानसिजों रायलाया होननानै बुंदोंना। नों रबारजों गावबा जों बाथुलजों गावगोन साला। थै बालनि, नोंसोर सानैजों मा जालायो जालायबाय थादोहाय, आं हले दुगैनो थांनोसै। आरो सनाफोर, बड' गोदानखौ भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। जै बर' हारिनि।